close till I get up. Time is आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेल जाना गासैखौबो बरायनो लाबाय। दिनै मोनसे गोदान आयदाखौ लानानै आं सावरायनो नागिरदों। नैबे समाव आङो दंफैयो बिबारि नार्सारि। बेवहाय दिनै बर'नि मोनसे आगोमा थामहिनबा गोबां जायगाफोरावनो जों गुबुन गुबुन सुबुंफोरखौ नैबे बिबार बारि एबा नार्सारि खालामनानै जिउ खुंनाय नोंथांमोना नुनो मोनदों। आं नैबे समाव बर' सासे सुबुङा नैबे नार्सारि बानायनाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बियो नैबे बाकामारा रड नैबे बर'मानिफ्राय नोंथाङा 2 किल'मिटार जानथायै साहा फारसे नोंथाङा फैनानै बेखौ नोंथांमोना बेखौ मोननो हागोन। थ' नोंथांमोननो आङो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों नैबे नोंथांमोननि सिगाङाव आं नोंथांजों जेसेबां हायो नोंथांजों सावरायगोन। थ' नोंथांमोना नायबायथा बिथांनि बे बिबारि नार्सारिनि बिगोमा बिथांजों आङो दसे समनि उनावनो आं बिथांमोनजों सावरायगोन आरो बिथाङा माबायदि नैबे नार्सारिखौ इस्टेब्लिश खालामनो हादों बिथांजों आङो दान्दिसे समाव बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्रा मोन्थिना लागोन। थ' लोगोफोर नैबे समाव आंजों दङ नैबे बिबारि नार्सारिनि बिगोमा बिथां। नोंथांखौ गिबियावनो आंनि चेनेल जाना नोंथांखौ बरायना लाबाय। गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ आङो नैबे समाव होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। आंनि सिनायथिया आंनि मुङा मुस्रि मंगल बर' खुलुमबाय। बै कलबारिनिफ्राय आं बेयाव गोदानै नार्सारि गायसनफैदों। दिनै गायसनफैनाया सप्ता मोननै मोनथाम जाबाय। खिन्थु आङो बे नार्सारियाव दिनै 19 बोसोर एक्सपिरियेन्स जाबोबाय आङो। खिन्थु आं इयाव गुबुन जायगा मोनसेयाव पाकामारा रडआव थाफैनाया दिनै माने सप्तानै जाबाय आरो सप्तानै जाफैबाय। बेयाव गोदानैसो खुलिनाय जाफैदों। दासान्दि नांगौ बायदि बुस्थुखौ आं लाबोजोबनो हायाखै। दाबो थेवबो मानसिनो जि नांगौ बेखौ आङो होबाय थादों। होफैनो हायो आरो गोसो मथे होफैबाय दं। दा बर्थमान मोजाङैनो सोलिदों। इयाव थाफैनानै मोजाङैनो सोलिबाय दं। जेरैबायदि नांगौ बुस्थुखौ आङो मानसिखौ माबा दोनाखै। खानसेनि उनावबाबो होफैदों। थारमाने न'आव दङ जेब्ला मालखौ आं होफैबाय दं। ओंखायनो मानसिफोरा आंखौ मोजां मोनदों आरो बिराद साबायखर मोनदों। मानसिफोरखौ बाख्नायनायाव आं दा बहुद थुलुंगा मोनदों आरो हेफाजाब मोनदों। मानसिनि अननायावनो बहुद गियानखौ मोनबोबाय थादों आङो। आरो इयुन जोलैनि थाखाय मानसिनि थाखाय आं मोजां दिन्थिलांनो हाबावगोन, मोजां सोलिलांनो हाबावगोन बेखौ सानदों आरो आं दाथ' 2, 3, 4, 5 इंगेज मानसि लाखिनानै दङ। आरोबाव खामानि मावनो आरो गोदान मानसिफोरखौ आङो बर' हारिनि थाखाय मोजां खामानियाव सिखायलांनो थाखाय आं गोदान मानसिफोरखौ लिंहरबाय दं आरो फैबायबो दं। BA पास जानाय MA पास जानाय मानसिफोरानो सिखायजानो थाखाय फैबाय दं। साख्रि मोना दानि जुगाव बेकार थायो होननानै बुहुदानो आंखौ सिगाङाव बुंफैबाय दं नालाय आङो फोरोंना हरदों। आङोथ' लाइफआव आं खाब्बासो सिखायना हरबाय। साब्बा सिखायना हरबाय। आरोबाव दाथ' सासे नङा सानै नङा दंफैबाय दं आरो दाख्लैसो 3-4सो एडमिसन लाफैबावदों बेवहाय आरो माने जेनेबा हमना ला नोंथाङा नैबे नार्सारिखौ बानायनायजों लोगोसे जेनेबा जाय बिथांमोना गोसो बिथांमोनखौ नोंथाङा फोरोंथाइबो होयो आरो फोरोंथाइबो होयो। आरो बिसोरनिफ्राय आङो बेथन होनाय जायासैनो आं जानाय थानायखौ फ्रि होयो। सिखायनो लानो थाखाय आं गोरों जाथों होनना सुबिदा होयो आरो आंथ' दा एकदम मास मोनसे मोननैयाव कर्सखौ हाजोबा। फुरा 6 माससो लाबासो कर्सखौ हायो मोजाङै। होमबाबोसो रोंजोबा बेगर जावायनायखौ। किसु फुलि गायनायखौ हाबाबो बेगरनि बिसखौ प्रडाक्सन खालामनो हाजोबा। थेवबो आं बहुदखौनो सर्ट टाइमाव सिखायना हरो आरो फोरोंना हरो। दानि मानसिया धैज्य'आ खम। थेवबो धैज्य' नांगौ। नार्सारि खुलिनो थाखाय बिराद धैज्य' नांगौ। मानसि गथ' खाथिखौ जेसेबां सामलायनांगौ बिनिसाय 2 गुन बांसिन नांगौ आरो सामलायनांगौ आरो एकदम दिनै दै नांगौ नामा, दिनै मुलि नांगौ नामा बेफोरखौ नायबाय थानांगौ आरो गथ' खासिया जेसेबां अननाय लायो बे फुल दंफाङाबो एसेबां अननाय लायो आरो इसोरो बांसिन अननाया फैयो। बेनि थाखायनो आं दा माने बे नार्सारिखौ बर'नि गेजेराव साक्सेस खिथिनो थाखाय आं गोदोर मानसिफोरजों रायलायनानै गियान लानानैनो बानायनाय जादों आरो। दा नोंथाङा जेनेबा हमना ला बेनि मावनायनि सिगाङाव नोंथाङा बबेबाफोर कर्सफोर लादोंमोन नामा? आं एग्रिकालसार डिपार्टमेन्टआवबो बहुद कर्स लाहैदोंमोन। थेवबो खिथाबनि मथे फरायनायाबो खिथाबनि मथे जाजोबा। खिन्थु आखाइनि प्रेक्टिकेलि मावनांगौ आरो प्रेक्टिकेल निजिनि गियानबो बाहायनांगौ जायो। गियानजों आं बांसिन बाहायदों खिन्थु खिथाब मथे जाजोबा। खायसेया भाबियो खिथाब मथे बानायबा जागोन नामा, खिन्थु खिथाब मथे जाजोबा। खिन्थु किसु खामानिया
प्रेक्टिकेल लानांगौ जायो लायाखैनो आं गुबुननि नार्सार आंबो बोसोरसेनिया खामानि मावनानैसो आंबो सिखायजादों खिन्थु आं बिना फैसायाव मावदोंमोन आरो दा आं खिन्थु खायसे मानसिनो जानाय होनानैबो एसे खरसा होबावनानै फोरोंहरबाय दं आरो दा नोंथांनाव ओरैनो मा जेनेबा बिबारफोरा बिराद गोबां दङ नङा होमबा बिबाङाथ' बिफां फुलिबो दङ दा बिदिनो मा मोननाय जायो नोंथांनाव आंनियाव सिजन बाय सिजन मोनो जेरै जेबायदि नांगौ बेबायदि मालखौ आं मानसिनो दासान्दि अभाब खालामाखै होबाय दं आंथ' दा बाक्सा जिल्लायाव फ्राय बुंनो थांबा आंनियाव गुबुन मानसिफोरा मिथिबाय आंनिखौ गिदिर मानसिफोरा जेन एम हक एमसिएल हक एमएलए हक आंनि फुलखौ आं भारा बोनाय जायो नालाय आंनिफ्रायनो भारा लाङो मिटिं गिदिरफोराव बहुदावनो इथिबायबो जानो हागौ इउटुबफोराव थारमाने मबाइलाव इथिजोबनाय जादों मोसानायफोराव नुदों थारमाने आं भाराबो माने मोनसे जेनेबा प्रग्राम जायोबा नोंथाङा बिथांमोननो भाराबो हरनाय जायो हरो आरो मानास सालासि आं मावजि गिन्द्रियालासि भारा हरनाय रेकर्ड दं आरो मानास उद्दुनि खामनाय बोसोरनि सिगांनो आङो थारमाने नार्सारि खुलिनाय मानसि उन्दैनिफ्रायनो आं बुंनो थांबा 15 बोसोरनिफ्रायनो आं नार्सारि खुलिबोदों आरो जेनेबा हमना ला बै माबायाव नोंथाङा बे माबा खालामो नङा होमबा जेनेबा हमना ला भारा हरो दा बैखौ मा सिस्टेमाव खालामो ओरैनो जेनेबा मोनसे बिबारखौ बिदिबायदि मोनसे जेनेबा नोंथांमोना नुदों दा बेखौ माबायदि हरनाय जायो मा सिस्टेमाव आंथ' दा जिखिनि भारा हरदों जिखिनि भारा हरनायानो आङो थारमाने मोनसे टाबाव खेबसेनो तुलमुल हरो ओमफ्राय आरो ओरैबायदि आं माबा लायो निजिनो रिक्स लानानै निजिनो थाङो निजिनो होयो निजिनो साजायो नङाबा डेक'रेटखौ नोंथाङानो खालामो बेलेबा मायाव मा साजायनांगौ बेखौ रोङा नालाय दा बर्थमान बुहुद जायगायावनो बुहुद नार्सारि दङ बिसोरो साजायनो रोङिनि थाखाय आंखौ लांफैयो आरो जेरै नलबारिफोरावनो नार्सारि 6-7ता दंब्लाबो माने डिजाइनखौ रोङा जेरै आं डिजाइन खालामना दोनदों बेबायदि रोङा मानसिफोरा आङो एंगाराखै गुबुन माबाफोराव होनायफोरखौ आङो निजिनो लाना दोनदो दिनै माने दिनैनो एसे गिदिर जाथ'यावनो आं बुरजाद्राय खिथिबा हामा मोनगोन खोमा मानसिफोरा बेया मोनगोन खोमा होननानै आङो खिथियाखै एसे निजिनो नोंथांनाव जेनेबा हमना ला बेनि अनगायै न'आवबो दंबायो नामा न'आवबो दंबावो बेबायदिनो ना नार्सारिया एखे 3 बिगा होजाबो बेयावबो 3 बिगा ओजोंबो 3 बिगा बेयावबो कलबारि होनना बुंदों कलबारि जायगायाव बेवहायबो माने नार्सारि माबा दङ नार्सारि दङ सिगांनिफ्रायनो खुलिनाय आरो सिगांनिफ्रायनो आं नोंथांनाव सोंनो नागिरदों दा बे नोंथाङा दे एसेबां नाजानानै नैबे नार्सारिखौ बिबारि नार्सारिखौ नोंथाङा बानायदों नङा होमब्ला बेवहाय सोरखारनि माबाफोर अनुदान मोनदों नामा नोंथाङा आंथ' दा बुंनो थांबा आं भगबान साखि लाना बुंनाय आं दिनैयालासि सरकारनि एसेबो माबा मोनथ'वाखै आरो खहाय आसनिक लाथ'वाखैबो आरो बिदोंमोन बिनायनि गेजेरावबो जाथ'वाखै दिनै बाक्सानि जानानै आङो बुहुद माबा होदोंमोन एप्लाइ खालामदोंमोन नाथाय दिनैयालासि एख' साक्सेस जायाखै नायफिङाखै होनजायो आरो दासान्दि थारमाने रावबो एख' बुंथ'वाखै दासान्दि रावबो जेबो बुंथ'वाखै थ' नोंथांखौ नैबे समाव आंनि चेनेलाव बाथ्रा बुंनायनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय उननि समाव नोंथांखौ लोगो मोनगोन थेंक इउ Fighting to create a song I don't wanna miss a beat and on we'll go through the wastelands, through the highways till my shadow turns to sun rays and on we'll go through the wastelands, through the highways and on. See the horizon turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon turn us to thousands, and on we'll go through the wastelands, through the highways till my shadow turns to sun rays and on. We'll go through
जोंनि आखाइजों मावनांगौ जायो दे एसे खामानिया बिराद खस्थ' जायो आरो ने दुखुदोनो माबा खस्थ'दोनो माबा मावनांगौ जायो आरो दखल गैया Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. लोगोफोर नैबे समाव आं बिथाङा बिबारि नार्सारिनि बिगोमा बिथांजों आं सावरायबाय दा बिथाङा बुंदों मा बेवहाय नांगौ रोखोमै नोंथांनो गोनांथि जानाय खायसे मुवाफोरखौ बा खायसे नैबे नार्सारि दंफां लाइफां बेजों लोगोसेबो नैबे बिबार बायदिसिनाखौ बिथाङा होफैनो हायो होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला नैबे जायगानि अनगायैबो बिथांनाव गावनि न'याव कलबारि होननाय गामियाव बिथाङा बेबायदिनो बेवहाय 3 बिगा दं आरो बैहायबो 3 बिगा बिथाङा न'आवबो दङ बै हिसाबाव नोंथांनो गोनांथि जायोब्ला बेनिफ्राय नोंथाङा नैबे बिबारफोर लांनो हागोन आरो लोगोसेनो बिथाङा बुंदों नैबे गिदिर गिदिर मिटिंफोराव नैबे जेराव प्रग्रामफोर जायोब्ला बै जायगायाव नैबे बिबारफोर साजायनाय जुदि बेवहाय भारा नांगौब्ला नोंथाङा बे जायगानिफ्राय लांनो हागोन थ' बिथाङा फोरमायदों आरो दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा नैबे बाथ्राखौ फोरमायदों जे बिथाङा आथिखालाव नैबे बिथांनो जिखिनि सहाय नांगौ बा सोरखारनिफ्राय मदद नांगौ नाथाय बिथाङा बेबायदि मदद मोनफुङाखै आं मिजिंथिदों जे बिथांनि जे साननाय बिथांनि जे नैबे मावनो लानाय जे थांखि बे थांखियाव सोरखारा मदद होनांगौ आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना नैबे समाव आङो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायबाय जे नैबे सोरखारा बे रादाबखौ जे मोनहैयो जे बिथांनि जे खामानि मावनायाव थुलुंगा मोनो आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय आरो नोंथांमोननो आङो नैबे जायगासिम फैनाय आरो नोंथांमोन माबायदि फैनो हागोन आरो लोगोसेनो बेवहाय बबे जायगायाव नैबे नार्सारिया दङ बिबारि नार्सारिया नोंथांमोननो आङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसननि गेजेरजों नोंथांमोननो सिगाङाव आङो भिडिअ नैबे डिसक्रिपसनाव लिरनो हागोन लोगोसेनो नोंथांमोननो आङो बेनि गासैबो भिउखौ बेवहाय मा मोनो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय आसा थिदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों आरो नोंथांमोनाबो नैबे बिबारि नार्सारियाव खनसे फै आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नैबे बे जायगानिफ्रायनो न'आव साजायनो थाखाय दंफां गायनो थाखाय बिदिनो नोंथाङा न'खौ जोंगा मागा खालामनो थाखाय समायनासिन खालामनो थाखाय नैबे बिबार बारिनि नैबे बिबारि नार्सारिनिफ्राय नोंथाङा बिबार लां आरो लोगोसेनो नोंथाङा न'खौ साजायनाय ला थ' भिडिअआ बेखिनियानोसै खाबु मोननाय हिसाबाव आं बे भिडिअखौ बानायदों नैबे आङो बरमानिफ्राय नैबे बरबरैसिम आं थांबाय दंमोन आरो बे हिसाबाव आं बे नैबे बिबारि नार्सारिखौ नुदों आरो बिबारि नार्सारि नुनाय लेखा आं थानो हायाखै जुदि बर'नि मोनसे नैबे आगोमा मोनसे बिबार बारि बा बिबारनि नार्सारि बानायनाय दा बेखौ नुनानै आं भिडिअखौ बानायदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो उननि ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन मिजिंथिनानै दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै